चिरांनि सान्थिफुराव फसंजानाय हाइलु रुंबां डान्स एकाडेमिखौ बेखेवबाय। गोसो गुदुं लाइमोन गथ'साफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। मोसानाय सोलोंथाइ होनो आरो मोसानाय सोलोंथाइ लानो गोसो जानायफोरा मुं थिसननानै सोलोंथाइ लानो हासिगोन। बे मोसानाय फोरोंसालियाव आर्ट्स फ्री स्टाइल, कन्टेम्परारि, लकिं एन्ड पपिं, हिप हप, डुब, स्टेप, बेटेल, सालसा, रुम्बा, बड', कालचार डान्स बायदि गोबांथार स्टेपफोरखौ फोरोंथाइ होनाय जागोन। बेनिखायनो मोसानाय सोलोंथाइ लानो गोसो जानाय लाइमोनफोरा मुं थिसननो थाखाय 9101548835 आरो 9678592813 मबाइल नाम्बाराव फन हरनानै खबर लाहरनो हागोन।